हेलौ गाइस दिनैनि गुबुन गोदान मोनसे ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ आंनि टुपानि मारै थिनो बयखौबो गिबियावनो बरायग्रोना लाग्रोबाय आरोना गाइसमोन ओमफ्रायथ' जोंना मागा जोबना थांबाय आरोना गाइसमोन मैयानो ओमफ्राय मैया 1 थारिखमोन नालाय ओमफ्राय आंना भिडिअ होनाया लेट जाबाय थादों आरोना गाइसमोन ओमफ्राय जोंनाथ' माबा लावखार ओंखाम जानायाथ' 1 थारिखनि सिगां जायो नालाय ओमफ्रायो भिडिअआबो एसे गोलाव जाना होबाय नालाय बेनिखायनो आङो भाग मोननै खालामनानै होबाय आरोना गाइसमोन ओमफ्राय आरो ससे दंबावोसो आरोना ओमफ्राय बेखौ आं दिनै होनोसै आरोना ओमफ्राय सावनायखौथ' खोन्थायाखैमोन ना गाइसमोन आङो सावनायखौथ' शेयार खालामाखैमोन ना ससे लाना दोननाय दं आरोना गाइसमोन ओमफ्राय बांद्रायबो गोलाव खालामासै आरो आं गाइसमोन ओमफ्राय ओरैनो नियमनि आन्थाल' माबाबाय आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे आरो मा शेयार खालामनो हायो नोंथांमोन देखायलांनो लानो नाजानोसै आरोना रायलायनाया जादुआ जादों गाइसमोन बेटारि डाउन जादों गाइसमोन चार्ज जायाखै आरोना ओमफ्राय मा होनो बयबो बिदिनो जानाय लोंनाय खामानि दामानि गाव गावबागाव मुखुब खोमा भिउसआनो फैस्रायाखै आरोना गाइसमोन आसुर मोनदों आङो ओइ माबा खालिबो आरो आंना भिडिअआ लेट जाबाय थादों ओमफ्राय माबाया नेटआ एसे स्ल' जाबाय मानो बिदि जाखोथाय आंना हेन्डसेटआसो माबा जाबाय नामाथाय ओरैनोथ' माबायाथ' 5GB आरोना ओमफ्राय हेन्डसेटआ 4GB खोमा बेनिखायनो स्ल' जाग्रा जाबाय आरो सिगांलाय माबायोमोन आरोना दसेनो थाङोमोन ओमफ्राय दायो माबा लं भिडिअ होबाथाय थाबखौनो आपल'ड जानो नागिरा आरोना 1 घन्टा गाहाम लायो आरोना ओमफ्राय मा हेन्डसेटखौसो दायबोनांगौ ना टावारफ्रासो एसे प्रब्लेम जाबाय नामाथाय मिथिला आरोना सिगांलाया लोगो लोगोनो दसेनो 10 मिनिटफ्रावनो 5 मिनिट 10 मिनिटआनो इसांफ्रावनो थाङोमोन आपल'ड होनाया थाङोमोन आरोना ओमफ्राय दायो माबा आधा घन्टा 1 घन्टा गाहाम लायो आरोना भिडिअ मोनसे आपल'ड होनायावनो लं भिडिअ आपल'ड होनायावनो आरोना ओमफ्राय रिल्स खान्द' होबालाय ओमफ्राय लोगो जायो आरोना दसेनो मिथिला आरो बुंनोसै ओमफ्राय सिमाथ' 5GB आरोना ओमफ्राय हेन्डसेटआसो 5GB नंगौना नङाथाय आं दाम खमनि नालाय 4GBल'सो जानांगौ ओमफ्राय बेनिखायनो एसे माबा जाबायदों आरोना लं भिडिअ आपल'ड होनायाव ओमफ्राय मालायफ्रा एन्थाब फिथा जानाय मागोनि सिगांनो 1 थारिखनि सिगांनो फिथा सौराइ एन्थाब माबा लादु जानाय देखायदों गैया ओमफ्राय आंहा होनो हायाखै ओमफ्राय जोंहा दिनैसो आरोना दिनै 2 थारिख आरोना माग मासनि दिनैसो सावदों आरोना फुङाव ओमफ्रायो बेबो मोननै मोनथाम सावाखै मोनसेल'सो एनथाबल' सावदों ओमफ्रायो मा बुंनो आरोना बेफोरनि एसेग्राब माबा इन्ट्रेस्ट गैया आरोना जोंहा न'खराव जानाय लोंनायनि ओमफ्राय फुङाव आइया सावना गालांबाय आरोना मालाय मैगं लायनोसो थांबाय बेफोराव जानाय लोंनायाव बारा इन्ट्रेस्ट गैया आरोना जोंहा आइया एवनाय जानाय बिदियाव बारा इन्ट्रेस्ट गैया आरोना ओमफ्राय मोनानिबो बिदिनो ससे भिडिअ खालामना दोननाय दं आरो ओमफ्रायथ' बेखौनो ओमफ्राय ज' खालामनानै दिनैनि ब्लग भिडिअआव नुसिगोन आरोना नोंथांमोना गाइसमोन ओमफ्राय नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय आरोना जिगाब नांगौमोन जिगाब थाबानो खामगौमोन बिसोरो गोथांबाबो नुवाखै खामदों इसोरो खामबावलायदोंसो गोथांबाबो थाव बेरनो मोननांगौमोन खनसे लोगोफोर ओमफ्राय नै जायै लोङै हरसे बेलागुरावनो थानानै ओमफ्रायो सोरांसि नेम मथेयै ओमफ्राय नै अर लागायना होबाय आरो जों गाइसमोन ओमफ्राय थालिर गोथांसो होदोंमोन नालाय मोजां खामाखै आरोना गाइसमोन ओमफ्राय जिगाब दंमोन बेजों सावना होबाय आरोना गाइसमोननि आरो सिगांनि भिडिअआवबो आं फोरमायखादों आरोना देग्लाय न' लुनाय जायासै मोजां होननानै ओमफ्राय ओरैनो जाब्बा जुब्बाल' थिलफारसो खोमब्रबदों आरोना ओमफ्राय ओरैनो थालिर बिलाइ खोंनानै ओमफ्राय जिगाब दंमोन आरोना बेजोंनो होनानै सावना होबाय आरो जों गाइसमोन दाउखा दाउ नुयैनि सिगांनो सावनांगौ होनदों नालाय ओंखायनो सावना होबाय आरो जों गाइसमोन एखे खोमसि सिखारनानै नै जिगाब थानांगौमोन होखागौमोन बिदिनो नैबे बेरबा हामगौमोन थावनो मोनसेया गोथां जाबाय नालाय गैया खामासै फाख्रि बारिथिंजाय देग्लाय सिरिखायसो एसे माबा जादों लोगोफोर ओमफ्रायथ' एसे आवाज
फार्स्टआव हमनो हाखादों आरोना दाबो दामलागासिनो दं आरोना गायसिमोन एखे सोरांजासे दामखाथारदों आरोना गायसिमोन ओमफ्राय नै जों जोंनि सामान बुस्थुफोरखौ ओमफ्राय थेलायाव दैखोजोब्बाय आरोना जों दैखोजोबनानै ओमफ्राय सावना होबाय आरोना ओमफ्राय जों दायो थांसिगोन आरोना नै मा लाबोदोंमोन दैखोजोब्बाय आरोना बासन बुथिफोरखौ बिथिं दाबसे दाबनै जादों बिथिं लोगोफोर ओमफ्राय नै बे भिडिअआ 1 थारिखनिमोन आरोना ओमफ्राय आं होनाय जायाखै आरोना ओमफ्राय दिनैसो होनाय जाबाय आरोना ओमफ्राय रायजोनि मन्दिरावमोन आरोना जोंना 1 थारिखआव रायजोनि मन्दिराव हाबो नालाय बिदिनो फार्स्टआव न'खराव बिदिनो मुंख्लं बा गोथैफोरनो बायदिसिना बावग्रोबाय बिदिनो एन्थाब फिथाफोरखौ बावबाय ओमफ्राय बावनानै ओमफ्राय न'नि मन्दिराव हाबखांबाय खला सला बिदिनो माबा माबि फिथाइ सामथाइ बावथाय बावनानै ओमफ्राय बावखांनानै ओमफ्राय दायो रायजोनि मन्दिराव ओमफ्राय फैलायबाय आरोना गायसिमोननि आर'ज लाहांबायमोन आरोना गायसिमोन ओमफ्राय जोंहा एसे लेट जाबाय आरोना आथिं सुना लाग्रोसिगोन आरो जोंहा दायो मन्दिर न' सिङाव हाबैनि सिगां ओमफ्राय हाबसिगोन आरोना आथिं सुना लाग्रोखांनानै सिबियारिनिसिम गिबियावनो आङो आंनि अननाय सिबिनायखौ गिबियाव बावहरग्रोनाय थाबाय जोंहा दिनै बे सेथि मागो दमासिनि बे आर'जनि समावहाय जोंहा मोनसे हाबाफारि बे हाबाफारियाव जों हाबाफारि बायदि आगान आरो दान बावनाय आर'ज मेथाइया जाहैबाय सोरांबाय सोरांसारबाय बेखौसो लिरदों बेयाव माने दान लानानै लिरनाय जादों औ बे नङा सरि र' आं एजेन्डाया थारमाने बे एसे बेलेग लिरदों नैबेयावसो दङ थारमाने जोंहा नैबे मोनसेयावसो आलासि सिनायथि लानाय बे दङ लेङाइ आफादगिरि उदालगुरि डिस्ट्रिक्ट बे दङ बेनि उनावहाय जोङो दङ गामियारि सिनायथि आरो माइनाव आर'जआव दङ जोंहा मा लानानै मा होननानै आरो बेनि उनावहाय दङ जोंहा नै लोगोफोर ओमफ्राय मा होनो नारेंखल माबा खालामदों आरोना नै नारेंखल हरदों आरो गायसिमोन ओमफ्राय मा होनो जोंहा फिथाखौनो सावाखैबो जायाखै आरो दासिमबो गायसिमोन दिनै मागनि 1 थारिख ओमफ्राय मैया अनल' देना दोनफैबाय ओमफ्राय गैया आरोना ओमफ्राय दहाय सिबिंनि बानायदोंमोन ओमफ्राय सिबिङानो माबा जानो हायि बायदि गोखाखार आरो ओमफ्राय फाथो बेगर ना मा बिदि दंखायोमोन आरोना ओमफ्राय बेनिखायनो माबानाय जायासै आरोना जानो हानाय नङा होननानै ओमफ्राय देखानायखौनो गारजोब्बाय आरोना गायसिमोन ओमफ्राय दायो नै नारेंखल फिथाइसो थाइनै माबानोसै होननानै हबाय आरो आं गायसिमोन नै मोनसे हखांलायबाय आं गायसिमोन गोसोखांब्रबना दासो लाबोदां गायसिमोन केमेराखौनो ओमफ्राय दायो मोनासो आरोना गायसिमोन ओमफ्राय टाइमखौनो हास्लाबा जादों आरोना दसेनो मोनाथारो ओमफ्राय मैयाबो खालामखानाय जायासै ओमफ्राय नारेंखलाबो मैया गैयामोन नालाय ओमफ्राय मैया थाइसेल'सो लाबोदोंमोन ओमफ्राय माबायाव मन्दिराव बावनो आन्थाल' ओमफ्रायो होनाय जायासै आरो ओमफ्राय दहाय आदैमोननाव लायदोंमोन दां ओमफ्राय थाइसे मोनबोबाय आरोना ओमफ्राय थाइसे खावसे आरो ओमफ्राय खावसेखौ ओमफ्राय गावस्रा बांद्रायो होननानै खावसे हरदों आरोना ओमफ्राय गिदिरमोन नालाय नारेंखला ओमफ्राय खावसे हरबाय बे खावसेखौनो प्रसाद खालामनानै ओमफ्राय बावबाय आरोना दहायो मन्दिराव फुङाव ओमफ्राय दायो ओमफ्राय थाइनैखौ माबानाय जायासै आरोना ओमफ्राय बेखौ थाइनैखौनो ओमफ्राय दायो माबाबाय आरोना हबाय आं ओमफ्रायो बेखौनो माबानानै नारेंखलनि सावना जानोसै होननानै ओमफ्राय गैया माबा अनासिबो गैया ओमफ्राय एन्थाबो गैया मोनजायाखै आरोना गायसिमोन 1 थारिख जालायलायबाय नै गायसिमोन अनखौ मैयासो देबोदों ओमफ्राय जोंहा गाबोनसो मोनजासिगोन आरोना गायसिमोन नै लोगोफोर ओमफ्राय आङो थाइसेल' हबाय आरोना ओमफ्राय थाइसे फिसाखौ दोननोसै 50 थाखा लानाय आरोना बियो ओमफ्राय बेखौथ' 100 होनगोन आरोना नोगोद दामखा नारेंखल फिथाइयानो नै जेनेबा मेरला जागोन मेरला बेनबा सिनि गरनैसो होनानै माबासिगोन आरोना थोरसियानो गुफुंजोबनाय माबानि गुफुंनाय थनायनि गुफुंनाय ओइ लांफैद' नै जोंहा दाबो सावाखै लामनासो दोनबाय थादों ओमफ्रायो नै गायसिमोन आं एवनाय भिडिअखौनो होनो हायासै ओमफ्राय नै बेयो मा होनो बै गोसोम नुदोंमोनना सिबिंजों सिनिजों देबायमोन आरोना एवनानै ओमफ्राय सिबिङाथ' गिदिर नालाय मामानि मोननाय सिबिङा माबा सिबिंसो होनलायलांबाय सिनिया ओमफ्रायो सिबिङा गोखा जाबाय नालाय बै हाग्रा फिथाइसो ना फाथो बेगरसो दंखायोमोन आरोना फाथो दंखायोमोन आरोना फाथो दंफां बेखौ हाफाफ्लांदोंदां ओमफ्राय
गोखा जानो हायि बायदि जादों आरोना। ओमफ्राय दायो सिनिखौ सान्द्रिजों सालिख'जोबफिननानै माबादोंमोन आरो ओमफ्राय एसे एनै थानाया ओमफ्राय सोमब्रोम सोमब्रोम जाबाय आरोना। ओमफ्राय नारेंखलखौ एवबाय, ओमफ्राय सिनिजों नारेंखलजों एवनानै माबाबाय आरो ना, सोमब्रोम सोमब्रोम जाबाय आरोना। ओमफ्राय माला एवोथाय दाहायसो एवोना गाबोन एवसिगोन आरोना। ओमफ्राय माबायावसो मिलावसो होनायमोन आरोना, बेखौ अनखौ मिलाव होनायमोन। ओमफ्राय एनथाबानो बारा मोजां सावजायाखै आरोना, सेस माबाजोबदों, मा होनो बायजोबदों आरोना। ओमफ्राय रग' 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 जाजोबदों आरोना। ओमफ्राय अनासि सावनायावसो जागोन आरोना, एनथाब सावनायाव जायाखै आरोना गाइसमोन। ओमफ्राय बेखौ नारेंखलजों सावदों आरोना। ओमफ्राय आं दहाय फुङाव सावनायखौ भिडिअ लानो हायासै आरोना, ओमफ्राय सावखांनानै माबाना दोननायखौसो ओमफ्राय नै आं भिडिअ लानाय जाबाय आरोना गाइसमोन। बे मोनसेल' सावदों आरोना, एनथाबल'। थावबो बायनानै लाबोखादोंमोन आरोना रिफिन, बिदिनो थावनि सावना जानो, ओमफ्राय सावासै आरोना। ओमफ्राय आंखौसो सावना जानो थिनबाय ओमफ्राय गाइसमोन। सावना जादो दा होननानै। ओमफ्राय आंहाबो बिदिनो सोलाबा आरोना गाइसमोन। ओमफ्राय माबा दैजों नाखानायखौ होननानै बुंदों आरोना नैयाव, नैबेयाव दैजों नाखानाय दं आरोना। ओमफ्राय अनानो रग' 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 जादों आरोना। ओमफ्राय बेखौ सान्द्रिजों सालिबासो आराम जागौमोन आरोना। नै रग' रग' गेब्लेयाखै आरोना, एखे बिराद फिरनो आरोना गाइसमोन बे मिलाव होनायाव। बेखायनो हाखु दाखु सौना हरबायदां, बारा मोजां जायाखै आरोना। जाजोबदों आरोना, बारा बांद्राय गेब्लेयाखै आरोना, बै उवालाव देनाय बायदि जायाखै आरोना। आरो सालिबा बिराद बुरजा ओंखारगोन आरोना, रग' रग'आनो। ओमफ्रायो माबायासै आरोना, सालिबाय थायासै, माबालाय दिरि जालायगोन, दिरि गोबाव लालायगोन होननानै माबाय थायासै। ओमफ्राय बिदिनो मोननै मोनथाम सावना दोनबाय आरोना। ओमफ्राय थावनिखौ सावनाय जायासै आरोना गाइसमोन। थावनिखौ सावबालाय बानायब्रबनानै जानोसै आरोना, थावलाय दंखायो आरोना, रिफिन बथलसे बायनानै फैखादों आरोना। ओमफ्राय बिदि जानाय लोंनायाव ओमफ्राय जोंहा बारा इन्ट्रेस्ट गैया आरोना गाइसमोन। मालायफ्रा जि मोननै मोनथाम सिबिंनि लादु, नारेंखलनि लादु, थावनि अनासि, एन्थाब, ओमफ्राय माइरं माथानि फिथा, बिदिनो जोसा माइरंफोरनि, माइब्रा माइरंफोरनि, बिदिनो आसु माइफोरनि बायदिसिना बानायनाय जायो। ओमफ्राय जोंहा बिदि थाइनैबो बानाया आरोना गाइसमोन। इन्ट्रेस्ट गैया आरोना बिदि जानाय लोंनायाव बारा, ओमफ्राय जालाबायाबो आरोना। ओमफ्राय मोनसे मोननै मोनजाबानो गोसोआव गोजोननाय मोनो आरोना। ओमफ्राय बिदिनो बांद्राय जाया आरोना, आरो बेफोर बुस्थु बांद्राय जाजाया आरोना गाइसमोन, देहानि प्रब्लेम जायो आरोना। बेनिखायनो बांद्राय जाया आरोना जोंहा, बिदिनो मोनसे मोननैल' बानायना जायो। ओमफ्राय माइरंखौबो सेरनैल' देदों आरोना, जोंहा सेरनैल' बायखादों आरोना। जालाबाया नालाय जोंहा, बिदिनो सावनानै दोनलाबायनायल' जायो, एखे गोबाव गोबाव गुसु गुसुनो। मानसिफोर फैबासो सोरबा सोरबा मोनजालायलाङो आरोना। आंबो बारा इन्ट्रेस्ट गैया आरोना बिदि जानाय माबानायफ्राव आरोना गाइसमोन। ओमफ्राय माइब्रा बुस्थुना बियो एसे माबा देहाखौ लरहाय होनो नागिरो आरोना, बांद्राय जाजाया। नोंथांमोना आन्दाज खालामनांगौ आरो माइब्रानि माबा माबि जाबाथाय माबायदि मोनो, लोमजानो नागिरो आरोना गाइसमोन। आं खोब आन्दाज खालामो आरोना, बेनिखायनो आंबो बांद्राय जाया। आरो खिनाय मानाय माबा माबि जालाबायो आरोना, बेनिखायनो बांद्राय जाया आरोना, जोंहा इउस खालामा आरोना बेफोर बुस्थुखौ। मोनसे मोननै मोनजानायानो बेजोंनो गोजोननानै थायो आरोना गाइसमोन। अफार जाजाया आरोना बेफोर बुस्थुआ। ओमफ्राय सिबिंखौबोथ' मिथिखायो, सिबिं बुस्थुआबो थाव बुस्थु, बांद्राय जाजाया। नारेंखलाबो बांद्राय जाजाया, बिराद गेस्ट्रिक जायो आरोना गाइसमोन। ओमफ्राय दायो अना दंबावो नामाथाय, ओमफ्राय अनासि बानायनानै जानो थिनदों आरो आंखौ। ओमफ्राय बालायलाङो बानायनोबो गाइसमोन, गोसो जाबा बानायनानै जानोसै आरोना गाबोनफोर।